खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायबाय। दिनै 8 जुलाइ 2020 बुधबार। फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय गिबि खौरांखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय नोंथांमोना दासिमबो जुदि प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि खौराङा जाबाय डिजिटेल बड'लेण्ड मुंनि फेसबुक पेजआव बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि बिगोमा जायबा थनजिब रामसियारि बेखौ लानानै सोंखारिदों एबा भिडिअ खालामदों। नोंथांमोना ससे नायबानो जाबाय, आं ससे देखायनानै होनि। नोंथाङा सासे आलु गेसाव, नोंथां धनजित रामसियारिया सासे हिन्जाव मायलानि, नोंथांनि खुगाया बोरमा खुगा बादि पाक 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 बुंबाय थायो। समाजाव नोङो गेसाव गोफोन बुथुमग्रा नोङो। बेनिखायनो दिनै जानला मोनला खोथा बुंलाबाय थायो। रायलायनो फैनायखौबो नोंथाङा बुथारनो फैदों होननानै बुङो। बेथ' जोबोद दुब्ला सिं बाथ्राना। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय नदियापारा गामिनि रायजो राजा बिथांमोना बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिसिम मदद बिहरदों। दासिमबो बिथांमोना मदद मोनथ'वाखै। दासिम बिसोर गामियाव गासै 84टा न'खर सिलिंखार जानानै दं एबा खहा जाना दं होननानै मिथिनाय जादों। बिथांमोना जोबोद दुखुनि गेजेराव दंगासिनो दं। लोगोसे गुवाहाटियावबो कर'ना भाइरासखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दं। गुवाहाटियाव 100 रांनि सिङाव जेबो मैगं गैया। टमेट'नि बेसेना सेरसेयाव 120 रां, फान्थावनि बेसेना सेरसेयाव 110 रां, बेबायदिनो गोबां बेसेन गोसा जागासिनो दङ। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय क'क्राझाराव दाखालि बिमला बसुमतारीखौ बुथारग्रा दुथांफोरखौ जोबथेसालियाव लांनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। बिसोरो बिमला बसुमतारीखौ दायना होननानै खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। दा बिसोरखौ जोबथेसालियाव लांनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय बिश्वनाथ जिल्लायाव दाखालि ट्राइबेल सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामग्रा 5 दुथांफोरखौ फासिनि साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। जिनाहारि खालामग्राफ्रा जिनाहारि खालामनानै भिडिअबो खालामबावदोंमोन आरो बे भिडिअखौ भाइरेलबो खालामगोन होननानै सिगिदोंमोन सिख्लाफोरखौ। सिख्लाफोरा बेखौ लानानै पुलिसनो केस होबाय आरो पुलिसफोरा बिसोर 5 सेंग्रा दुथांफोरखौ हमनाय जाबाय आरो बिसोर 5 दुथांफोरखौ दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोना गोख्रों साजा मोननांगौ होननानै दाबि खालामदों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय जोंनि बे बिटिआर एबा बिटिसिनि बिसायख'थिया जानो गोनां बिसायख'थिया बे बोसोराव जायाबो जानो हागौ होननानै मिथिनाय जादों। माने जागोनबो जानो हागौ आरो जायाबो जानो हागौ। गेरेन्टि गैया। जुदि कर'ना भाइरासआ मोजाङै हामजोबोब्ला बिसायख'थिया थारैनो जागोन आरो जुदि कर'ना भाइरासआ हामा अब्ला बोरै जागोन। दा बेनिखायनो जोंनि बे बिटिआरनि बिसायख'थिया बे बोसोराव जानोबो हागौ, जायाबो जानो हागौ। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। बाय बाय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब।